जोहोलाव बालिराम बर' बिथाङा जोंनि बर' माहारिनि सासे गोख्रों मावथिमोन आरो बिथाङा अबथिरा मुंख्लं जानांदों। बिथांनि गोसोखांथियाव हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशना बोसोरफ्रोमबो अल इन्डिया लेभेलाव बा अल इन्डिया इनभाइटेसन जोलुर बादायलायनायखौ खुङो। देग्लाय 23 बोसोर जाबाय आरो दिनै जोबथा बादायलायनाय। दा बेयाव बाहागो लाफैनो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। मुंख्लं नखरनि फोलेरनि सोद्रोमा बिथांमोनखौबो आङो लोगो मोन्दों। लोगोसे बे ओनसोलनि गोबां दैदेनगिरि मावथि बिथांमोनखौ जोङो लोगो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाया बाख्नायथावना। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जोंनि बिर जोहोलाव बिथां मुंख्लंफोरखौ गोसोखांनो थाखाय अरायसम सिबिनो थाखाय माखासे हाबाफारि लायो आरो बेनि गेजेराव स्पर्ट्सनि माखासे इभेन्टफोरखौ लानाया जोङो सरकारनिफ्राय स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय आं साबायखर जासिगोन। जोलुर बादायलायनायखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बे मार्टियार्स ट्रफि एबा मुंख्लं ट्रफिफोरखौ खुंनायनि थाखायनो बांसिन मुंदांखा जादों आरो रायजो राजाफ्राबो मोन्थिदों। आं बेनि थाखाय एबसुनि मावथि बिथांमोनखौ आं साबायखर जासिहरो। आच्चा, जों नैबे समाव खोनादों सन्तोष ट्रफि, जिहेतु बे बिटिसिआव खुंजानो थांगासिनो दं, बे बड'लेण्ड एफसिआ बाहागो लानो खाबु मोननाय। सन्तोष ट्रफिया थांनाय बारावबो ग्रुपनि मोनसे मेट्चआ जादोंमोन आरो देग्लायबो ग्रुप मोनसे मेट्च जागोन। बड'लेण्ड एफसि हिसाबै नङा, आसाम टीम हिसाबै सन्तोष ट्रफियाव बाहागो लानो मोनगोन आरो आं मिजिं दङ। जिहेतु जोङो सन्तोष ट्रफिनि थाखाय आसाम टीमखौ क'क्राझारावनो जोङो फाथिना दोनदों। केम्प सोलिगासिनो दङ, सेलेक्सन, प्लेयार सेलेक्सन, प्रेक्टिस। बे हिसाबै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां बर' सेंग्राफ्रा बे सन्तोष ट्रफिनि आसाम टीमाव बाहागो लानो बांसिनैनो मोनगोन होननानै आङो फोथायनाय दङ। उदालगुरियाव बे स्पर्ट्सनि थाखाय गोबां गथ'फोरनो आलायफुबाय दङ। दा बेखौ थाबैनो इनभल्भ खालामनांगौ सार, मा सिन्था खालामो? जायफोरा गेलेबाय थादों बेखौ एस'सिएसनफोरा दैदेनगासिनो दङ आरो माखासे जोङो स्कप आरो पटेनसियेलि दङब्लाबो खाबु दङब्लाबो बिथांमोनखौ जोङो जोंनि आवथायाव जोङो लाबोजोबनो हायाखै। बेनि थाखायनो जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड दानाय जाहैबाय बड'लेण्डनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय। आरो बे डिपार्टमेन्टआ दासिम माखासे पलिसि एडप्ट खालामनाय जादों आरो थाबैनो बे पलिसिखौ जोङो ग्रासरुट लेभेलसिम जोङो इमप्लिमेन्ट खालामनो थांगासिनो दङ। आरो बे इमप्लिमेन्ट जायोब्ला जोंनि जायफ्रा अलिम्पिक एस'सिएसनजों रेकगनाइज गेम, बे रेकगनाइज गेमफोर गेलेग्रा जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो खाबु होनो हागोन होननानै जों बुंनो हायो। जाय बिथांमोना नेसनेल आरो इन्टारनेसनेल गेलेबाय, थिसनथायनि बेलायाव माबाफोर साननाय जादों नामा? बिटिआर हालामनिफ्राय दासिम जेसेबांखिनि नेसनेल आरो इन्टारनेसनेलाव गेलेबाय आरो गेलेनानै दङ, दा बेखौ आसाम लेभेलावनो जोङो थिसननाय हाबाफारिया सोलियो। दा बिटिआर हिसाबै जोङो बिथांमोननि रिजार्भेसननि जेबो पलिसि गैथ'वा, नाथाय आसामनि एमप्लयमेन्ट पलिसियाव बे हाबनानै दङ। आसाम सरकारा जिहेतु नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव एचिभमेन्ट मोनोब्ला बेखौ थोंजों रिक्रुटमेन्ट होयो आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जायफ्रा नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव एचिभमेन्ट मोनदों बिथांमोननो फाइनान्सियेल एसिस्टेन्स जों बोसोरै होयो। देग्लायबो जोङो सार्कुलेसन मोनसे होबाय, जायफ्रा नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव बान्था मोनदों बिथांमोना जोंनि डिएसअआव थांनानै बे फाइनान्सियेल एसिस्टेन्टनि थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हायो।